खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनै 63थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि जोबथा सानमोन दिनै फुंनि हाबाफारि बायदियै जोंनि भारत हादरनि मानगोनां हादोरगिरि बिथाङा फैनानै थांदों आरो दिनै फुंनि हाबाफारिफोरा साननि हाबाफारिफोरा मोजाङैनो मोजां जालांबाय फुंनि गेजेरजोंनो साननि माखासे नुथायखौ नोंथांमोना दिन्थिलांगोन थ' नोंथांमोना नायलांबाय था दिनै जोबथा सानखा माने फुं समाव जोङो ब्लग भिडिअ खालामनो हायाखै मानो होनबा टाइट सिकिउरिटिनि थाखाय आरो जोंहा मोनसे बिबानबो दङमोन बेनिखायनो जों सानाव ब्लग खालामनो हायाखै अब्लाबो गेजेर गेजेर साननि नुथायखौ नोंथांमोना दिन्थिलांगोन थ' बिदिब्ला नायलांनोसै अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम एसेम्ब्लियाव बाहायजानाय मोनसे आबुं राव महरै दिनै गनायथि मोनगोन बेयो जोंनि बर' थुनलाइ आफादनि नाजानाय आरो आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिथांनि नाजानायनि दारै बे बर' रावनि थाखाय मोनसे गेदेर बे जाफुंसारनाय मोनसे जारिमिन सोरजिनाय जासिगोन आरो बेनि उनावनो भारतनि राष्ट्रपति बिथाङा हादरगिरि बिथाङा बिहुं मुंनि मोनसे एप्स दिनै बेखेवनानै होगोन आरो लोगो लोगो जोंनि बर' रावनि 30,000 सोदोबफोरखौ जोङो दिनै गुगोल मेसिनाव जोङो लुसोमनानै होगोन आरो बे मेसिना जोंनि बर' रावखौ मुखस्त' खालामबाय थासिगोन जेब्ला मुखस्त' जायै जायै बे मोनसे समाव मेसिना गावनो बुजिनाय मुखस्त' खालामनो हानाय गोसोखांनो हानाय जागोन अब्ला जोङो बर'नि लिरनाय लोगो लोगो इंराजियाव नांगौब्ला इंराजियाव असमियाव नांगौब्ला असमियाव हिन्दीयाव नांगौब्ला हिन्दीयाव मोननो हानाय जागोन बेनिखायनो बेखौ अनलाइन डिक्सनारि होननानै बुङो बे दिनै जोङो अनलाइन डिक्सनारियाव 30,000 बर' सोदोबफोरखौ दिनै हगारनानै होसिगोन साबायखर गासैनिबोसिम
फरायबोनाय सासे फरायसा हिसाबै बर' मिडियामनि जौगाखांनायखौ लुबैनानै UN एकाडेमिखौ जोंबो गायसनदोंमोन। बर' रावआवनो आं लिरो, बर' रावजोंनो आंबो साहित्य एकाडेमि मोनदों। दा बे रावनि प्रति आंनि गंग्लायनाय आंनि गियानफोर जोङो सानैसो आलासि जोंनि गेदेमा बिथांमोन दङ, बिथांमोनखौ जों बे समाव बरायनो आवगायबाय। दा गिबियावनो जोंनि थांखि जानाय बुंथिगिरि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गायसनगिरि फोरोंगिरि प्रफेसर डक्टर भुपेन नार्जारी sir. We are going to felicitate him with the Annul. Thank you, sir, for your presence in our conference. जोङो बिथांखौबो बरायनानै लाबाय आरो लोगोसे जोंहा बांलादेशनि सफैनो हानाय सासे लिरगिरि आरो दैदेनगिरि दङ। बिथाङा बर'बो बुजियो, बर'बो रायज्लायो, त्रिपुरा रावजों बिथाङा समाव गांसे आर'नाइजों मान बरायनाय जासिगोन आरो बे मान बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि रमेन आइसलारि बिथाङाबो जोंनि जौसाङाव दङ। बे समाव बिथांखौबो बान्जाय आफादनिफ्राय जि बरायनाय बे बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव दंबावो बिगियान प्रेसनि इएम मुनि बसुमतारी बिथांखौ बे समाव